बडलेण्ड रादाब नायगिरि बयखौबो स्टुडिअआव बरायबाय। बीटीसी हायुङारि गौथुमनि बुंथिगिरि काथिराम बर'नि मोनसे बाखनायजाथाव हाबा। सिगांनि बोसोराव खुंबोनाय बादिनो देग्लायबो बीटीसीएलएनि बुंथिगिरि काथिराम बर'नि बानजायनायाव मेट्रिक आनजादाव सेथि मासि लानानै उथ्रिसारनो हानाय फरायसाफोरखौ बरायनाय आरो मान बावनाय हाबाफारि लादों। दिनै बाक्सा जिल्लानि बागानपारा बाथौ थानसालिनि सायनासालियाव 25 नं बागानपारा बियाबनि सिङाव बे बोसोरनि मेट्रिक आनजादाव सेथि मासि लानानै उथ्रिसारनाय सा 312 फरायसाफोरखौ मोनसे गाबगोनां हाबाफारिनि गेजेरजों बरायदों आरो मान बावदों। मख'नो गोनांदि बेनि गेजेराव सा 8 फरायसाफोरा डिस्टिंक्शन लानानै उथ्रिसारनाय आरो सा 43 फरायसाफोरा स्टार मार्क लानानै उथ्रिसारनाय। बे हाबाफारियाव गाहाय आलासि महरै मसुलपुर सोलोंथाइ खोन्दोनि आइएस मोहम्मद जहिरुल इस्लाम आरो तेजपुर मुलुगसोलोंसालिनि बिबुंगोरा डक्टर जोंसार ब्रह्म बिथांमोनहा बाहागो लायो। फरायसाफोरखौ थुलुंगाखां होनाय थांखिजों बरायनाय हाबाफारिखौ मावफुंनानै बुंथिगिरि काथिराम बर'आ खौरां बिजोंनि गेजेरजों फोरमायथियोदि थांनाय 2020 मायथाइनिफ्राय बिटिआर हालामाव प्रमद बर'नि दैदेननायजों बिटिआर ओनसोलनि सोलोंथाइनि हारा सिगां फारसे दावखोलांदों। प्रमद बर'नि थाद'नाय गैयै खामानि मावनाय आरो सोलोंथाइनि फारसे गोबां बिथांखिफोरखौ लानानै खामानि मावनायनि फिथाइ महरै गासै आसामनि गेजेरावनो चिरां जिल्ला बाक्सा जिल्लाया गिबिसिन रेंकआव थानो हादों। फैबाय थानाय समावबो फरायसाफोरनि सुबिदा आरो सोलोंथाइनि फारसे गोबां खामानि मावलांनो बिटिआर सरकारा रादाय होदों होनना फोरमायथियो। फैबाय थानाय समावबो फरायसाफोरनि सुबिदा आरो सोलोंथाइनि फारसे गोबां खामानि मावलांनो बिटिआर सरकारा रादाय होदों होनना फोरमायथियो बीटीसी हायुङारि गौथुमनि बुंथिगिरि काथिराम बर'आ। बीटीसी जी 25 नं बीटीसी बियाब बे बियाबनि सिङाव नैबे दाखालि 2025 मायथाइनि जि फोसावनाय जि मेट्रिकनि फिथाइ बे मेट्रिकनि फिथाइयाव सेथि बिभागाव बा फार्स्ट डिभिजनाव उथ्रिसार जानो हानाय फरायसाफोरखौ बरायनाय जि हाबाफारि बे हाबाफारिखौ दिनै बेवहाय बागानपारानि जि बाथौ थानसालि बेवहाय खुंनाय जादों। बेबायदि हाबाफारिखौ जों 25 नं बागानपारा समस्ति थामहिनबा 25 नं बागानपारा बियाबा 2022 मायथाइनिफ्राय बेखौ दिनैसिम बेखौ खुंबोबाय थादों। 2022, 2023, 2024 आरो 2025 बेबायदि जि मोनसे हाबाफारि बे हाबाफारिफोराव जोंनि जिखिनि फरायसाफोरनि जिखिनि माने बाहागो लानाय लोगोसे बे हाबाफारियाव जोङो गुबुन गुबुन बिथिङाव गुबुन गुबुन माने आयदायाव रोंगौथि थानाय आलासिफोरखौ जोङो लेंहरो आरो नैबे देग्लायबो 2025 मायथाइनि जि मेट्रिकआव सेथि थाखोआव उथ्रिसार जानो हानाय फार्स्ट डिभिजनाव उथ्रिसार जानो हानाय जि फरायसाफोर बे फरायसाफोरखौ जि बरायनाय हाबाफारि बे बरायनाय हाबाफारियाव तेजपुर इउनिभारसिटिनि प्रफेसर डक्टर जोंसार ब्रह्म बिथाङा सासे बेवहाय माने स्पिकार गेस्ट हिसाबै बेवहाय बाहागो लादों आरो बेनि अनगायैबो नैबे जोंनि बाक्सा जिल्लानि आइएस जहिरुल इस्लाम बिथाङा बेवहाय सासे स्पिकार गेस्ट हिसाबै बेवहाय माने बाहागो लादों आरो गमामायैनो नैबे जिखिनि हाबाफारि बे हाबाफारिनि गेजेरजों गेदेमा सुबुंफोरा बुंनाय बायदि सासे सुबुंनि जिउआ दिंग्रायनो 1 मिनिटनि गोनांथि बा 1 मिनिटआवनो सासे सुबुंनि जिउआ दिंग्रायो आरो बेबायदि माने बेबायदि जे मोनसे बिदिन्थि आरो बेबायदि बिदिन्थिया जोंनि बे ओनसोलावनो दोङो। जोंनि गेजेराव गोबांथार बिदिन्थि दोङो आरो बेनो जोंनि नाजानाय थामहिनबा आंनि नाजानाय बे 25 नं बीटीसी जि बियाब बे बियाबनि फरायसाफोरखौ एसे जोङो थुलुंगा होनानै जोङो गावनि जि फैबाय थानाय जिखिनि इयुन बे इयुन जिउखौ जोङो मोजाङै दाहोनो हायो नामा बेबायदि मोनसे नाजानाया जोंनि गेजेराव दोङो आरो बे नाजानायखौनो लानानै नैबे हाबाफारिफोरखौ जोङो खालामदों आरो दिनैनि जि बे हाबाफारियाव जोंहा बागानपारा बियाबनि सिङाव थानाय गासै माने गोजौ फरायसालिनि गाहाय फोरोंगिरि बिथांमोन दोङो बेवहाय माने कलेजनि प्रिन्सिपाल बिथांमोन बाहागो लाफैदो बेवहाय शंकरदेव शिशु निकेतननि प्रधान आचार्य बिथांमोना बाहागो लाफैदों आरो बेवहाय जोङो गुबुन गुबुन माने गोजौ फरायसालिनि माने जाफुंसार जानाय फोरोंगिरि बिथांमोनखौ जों बेवहाय लेंहरदों आरो बिथांमोनाबो बेवहाय बाहागो लादों आरो दिनैनि जि मोनसे हाबाफारि बे हाबाफारिनि गेजेरजों आं बेखौनो मिजिंथिगोन बेवहाय
खालि माने फरायसाफोराल' थुलुंगाखांनाय नङा बेवहाय माने फरायसाफोरनि जिखिनि बिमा बिफा बे बिमा बिफायाबो बेवहाय बाहागो लाफैदों आरो फरायसाफोरनि बिमा बिफायाबो गमामायैनो बेनिफ्राय बे हाबाफारिनिफ्राय थुलुंगानायखौ मोनगोन आं बेखौ मिजिंथिदों आरो बिथांमोननि जि इयुन जिउ बे इयुन जिउआ बेबायदि हाबाफारिफोरनि गेजेरजों मोनसे गोजों इयुन जिउ बानायनो हागोन आंहा मोनसे फोथायनाय आरो मिजिं थिनाय दं। नाङैनो बेनि पास जानाय जि जौखोन्दो उथ्रिसार जानाय जि जौखोन्दो बे जौखोन्दोआ खमायदों आगोलनिख्रुइ थांनाय 2024 मायथाइयाव जों गासै 476 फरायसाखौ जोङो बरायदोंमोन 2025 मायथाइयाव जोङो 313 फरायसाफोरखौ बरायदों जोङो दा बेनिनो सा 8 डिस्टिंसन सा 53 माने स्टार मोननाय आरो बाखि गुबुनफोरा माने फार्स्ट डिभिजनाव पास खालामनाय बे गासै सा 313 फरायसाफोरखौ जोङो दिनैनि बे हाबाफारिफोरनि गेजेरजों बरायदों। बेवहाय नैबे बिटिआरआव बिटिसिआव 2020 मायथाइयाव जेब्ला प्रमद बर' बिटिआरनि चिफ बिथाङा खुंथायनि जि बिबान बे बिबानखौ लानायनि उनावनो सोलोंथाइखौ लानानै माखासे मानि थांखि बिथांखिखौ बिटिसिनि गाहाय प्रमद बर' बिथाङा माने सुजुदोंमोन आरो बे सुजुनायाव गोबांथार माने माखासे मानि बेवहाय माने डे टु डे एक्टिभिटिस दोङो आरो बे डे टु डे एक्टिभिटिसफोरखौ लानानै मा होननानै बुंदों बे खामानि मावनायनि थाखाय खुंथायनिफ्राय बा सरकारनिफ्राय बेखौ खामानि मावनायनि थाखाय जोङो नुनो मोन्दों 2023 मायथाइयाव जोङो जोंनि बे बिटिआर ओनसोलाव थानाय चिरां जिल्ला बे चिरां जिल्लाया मेट्रिकआव आसामनि मादावनो गिबिसिन जिल्ला हिसाबै 2023आव बियो माने फिथाइखौ मोननो हादों आरो 2024 मायथाइयावबो चिरां जिल्लाया आसामनि मादावनो मेट्रिकआव बयनिख्रुइ बांसिन उथ्रिसार जानो हानाय जि फरायसानि अनजिमा सेथि माने जायखौ मा होननानै बुङो टप जिल्ला हिसाबै 2024 मायथाइयावबो मोननो हादों आरो नैबे देग्लायनि 2025 मायथाइनि जि हायार सेकेन्डारिनि रिजाल्ट बे हायार सेकेन्डारिनि रिजाल्टआव जोङो नुनो मोन्दों दाखालिनि जि मोनसे रिजाल्ट नैबे दाखालिबावै जानाय जि मोनसे रिजाल्ट बे रिजाल्टआव बाक्सा जिल्लाया जि जायखौ जोङो आरिमु आर्ट्स होननानै बुङो बे आरिमु आर्ट्सआव माने सेथि जिल्ला हिसाबै बाक्सा जिल्लाया मोननो हादों आरो बेनिनो कमार्सआव जायखौ फालांगि बे कमार्सआव माने नैथि बाहागोआव मोननो हादों आरो माने बिगियानाव थामहिनबा साइन्सआव बियो थामथि माने जिल्ला हिसाबै माने थामथि पजिशनखौ मोननो हादों दा बै गासैखौबो नायजोबनानै बेवहाय जोंनि बिटिआरनि चिफ प्रमद बर' बिथांनि जिखिनि माने सोलोंथाइखौ लानानै मानव सुबुं सम्पदखौ माने बानायनो जि मोनसे थांखि आरो नोजोर लानानै जिखिनि माने हाबाफारिफोरखौ थुनस्लायनाय जादों जिखिनि हाबाफारिफोरखौ माने थांखि बिथांखिफोरखौ लानानै मावफुंबाय थानाय जादों बेयो बेनिनो मोनसे फिथाइ होननानै आं सानो आरो गमामायैनो बिथांनि जि मोनसे नाजानाय बे बिथांनि नाजानायाव फरायसाफोरखौबो थांखिनानै गोबांथार माने थांखि बिथांखिफोरा दोङो आरो बे हिसाबैनो जोङो 2020 मायथाइनि उनाव बिटिआरआव प्रमद बर' बिथाङा चिफ जानायनि उनाव बेवहाय मोनसे सोलोंथायाव गोबांथार मोनसे सोलायनाय फैदों जाय सोलायनायनि गेजेरजों जोङो मोनसे दाथाय सोलायथायखौ जोङो मोननो हादों पजिटिभ चेन्जखौ जोङो मोनदों आरो गमामायैनो बेनिनो बेबायदिनो नैबे मेट्रिकनि फिथाइयानो होन बा हायार सेकेन्डारिनि फिथाइयानो होन बेवहाय माने गासै माने बिटिआर ओनसोलानो मोनसे मोजां थासारियाव बा मोजां मोनसे फिथाइ बा रिजाल्ट खालामनो हानायखौ जों बयबो नुनो मोनदों। सार फरायसा आरो फरायसाफोरखौ लानानै दा नैबे आं एसे आगोलावनो बुंदों प्रमद बर' बिथाङा बिटिआरनि चिफ जानायनि उनावनो बिटिसिनि चिफ जानायनि उनावनो बिथाङा माने सोलोंथाइखौ गोसो होनानै बेवहाय स्कुल एडप्शन पलिसि लादों आरो बे स्कुल एडप्शन पलिसिनि गेजेरजों दा बेवहाय गोबांथार माने जोंनि रोंगौथि गोनां जोंनि माने माखासे सुबुंफोरा गंफा फरायसालिफोरखौ गाव नायदों जायखौ एडप्ट खालामनानै बेखौ नायदों सोरबा प्रफेसारा माबेबा मोनसे गुदि फरायसालिखौ नायदों सोरबा सासे इन्जिनियारा माबेबा मोनसे गेजेर फरायसालिखौ नायदों सोरबा सासे माने समाज सिबियारि सुबुङा माबेबा मोनसे गोजौ फरायसालिखौ नायदों आरो बेबायदि मोनसे जि पलिसि बे सरकारनि पलिसि आरो बे सरकारनि पलिसिजों बेखौ जोंनि माखासे माने बिटिआर ओनसोलनि गुबुन गुबुन बिथिङाव गुबुन गुबुन
माने आयदायाव खामानि मावनानै थाबाय थानाय सुबुंफोरखौ बेवहाय इनभल्भ खालामदों आरो लोगोसे फोरोंगिरिफोरखौ जि मोनसे ट्रेनिं होनाय फोरोंगिरिफोरखौ ट्रेनिं होनाय बिथांमोननि फोरोंगिरिफोरनि जि मोनसे एक्सप'जार बेफोरखौबो माने बिटिआर सरकार बिटिआर बे सरकारनिफ्राय खालामबाय थानाय जादों आरो बेनि अनगायैबो फरायसाफोरखौ माने मा होनना बुंदों थुलुंगा होनो थाखाय फरायसाफोरखौ थुलुंगा होनो थाखाय फरायसाफोरखौ थांखिनानै माखासे माने जि माने थांखि बिथांखि बे लानायखौबो जों नुनो मोन्दों जेरै बड'फा सुपार 50 बे बड'फा सुपार 50नि गेजेरजों जोंनि बे बिटिआर ओनसोलनि माने माखासे माने फरायसाफोरा ओरैबायदि गावखौनो माने साखाफारा खालामनानै लादों जे बड'फा सुपार 50नि जि माने आनजाद बे आनजादखौ होनानै बे बड'फा सुपार 50आव जेसेबां माने स्कपफोर दङ बे स्कपखौ लानो थाखाय गोबांथार फरायसाया बेनि थाखाय साखाफारा जानाय आरो गियान सोरां बिथांखि जाय गियान सोरां बिथांखिनि गेजेरजों मोनफ्रोमबो बोसोराव माने प्राय माने 8,000 फरायसाफोरनो माने स्कलारशिप होनायनि जि राहा बेफोरबो फरायसाफोरखौ माने थुलुंगा होनायनि मोनसे माने मोनसे बिदिन्थिखौ जोङो नुनो मोन्दों आरो बेबायदि माखासे माने थांखि आरो बिथांखि लानानैनो आथिखालाव बिटिआर बिटिसि सरकारा प्रमद बर' बिथांनि दैदेननाय सरकारा आवगायदों आरो जायनि थाखाय जों माने खुंथाय फोरोंगिरि फरायसा गुबुन गुबुन माने गौथुमफोर लोगो नांनानै जों आथिखालाव दिनै जि माने बिटिआरनि जि मोनसे सोलोंथाइनि थासारि बे सोलोंथाइनि थासारिखौ जों आगोलनि जि मोनसे रुजुनाय बे रुजुनायाव जों दा बयनिख्रुइ माने सायाव मोननो हानायनि जि मोनसे फिथाइखौ जोङो नुनो मोनदों।